गिबिसिन सानावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि गोजोननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो गिबियावनो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै जासिहरग्रोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नायगिरि साफ्रोमखौबो दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि बयखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आं लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव नोंथाङा माबा मोनसे सोलोंनाय मोनदांथि बा इसोरनि बाथ्राया नोंथांनि जिउआव बा नोंथांजों रायज्लायगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै नोंथांमोनजों बे मोनसे फिसा बाथ्रानि सायाव बा बे मोनसे फिसा टपिकनि सायावनो दिनै आङो दिनैनि गाहाम बाथ्राखौ नायगिरि साफ्रोमजों आं बेखौनो दिनै शेयार खालामनो सानदों गोथार बाइबेलनिफ्राय। तो बेनो जाहैबाय सोर इसोरनि आरो सोर इसोरनि नङा। फै जों दिनै मिथिनानै जों लानि। That means सोर इसोरनि आरो सोर सैताननि। जों दिनै गावखौनो क्लियार खालामनानै लानि। दिनै बे टपिकनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनथामसो बाइबेल सिरि दिनै आङो लानानै फैदों। तो बेनिखायनो आसा खालामो बे मोनथामसो बाइबेल सिरियानो नोंथांखौ, आंखौ, जों बयखौबो बा नायगिरि साफ्रोमखौबो जों गावखौनो मोनदांगोन। Whether I am son of God or whether I am son of Satan. आं बेखौनो दिनै मिजिंथिदों। बे मोनथामसो बाइबेल सिरियानो आङो इसोरनि बिसा ना आङो सैताननि बिसा बेखौ मिथिहोगोन बा फोरोंगोन होननानै आङो मिजिंथिदों बे मोनथामसो बाइबेल सिरिनि गेजेरजों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर बा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान साफ्रोमबो गावखौ दिनै जोङो बुंनानै लायो बा क्लेम खालामनानै लायो, I am the son of God। दिनै गावखौनो जों बुंनानै लायो, आं सासे इसोरनि बिसा बा बिसासो, आं दिनै सासे ख्रिस्टियान। बेखौ दिनै जोङो बुंनानै लायो। आरो दिनै बे बाथ्राफ्रा जोंनि थाखाय इनायनो इजि बा सहज बुंनांगौनि थाखाय। नाथाय जों दिनै गोथौयै मोनदांनि, आं दिनै सासे ख्रिस्टियान जाबाय। ख्रिस्टियान जाबा मालाय मा जानो? दिनै ख्रिस्टियान जानानै आं दिनै सासे जिसु ख्रिस्टनि बिसा जानो हादोंना हायाखै? आङो जादोंना जायाखै? फै जों दिनै गावखौनो दिनै जोङो मोनदाङो। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, अब्ला बे समाव आङो नोंथांमोननिसिम गिबियावनो बे बाइबेल सिरिफोरखौ फरायनानै खोनासंहोनो थाखाय आङो आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथांमोना गाहामथारैनो खोनासंलांगोन आरो खोनासंखांनायनि उनाव बे बाइबेल सिरिफ्रा नोंथांमोनखौ क्लियार खालामगोन, whether you are son of God or not। आं बेखौनो मिजिंथिदों। आं फरायनाय जिसुनि मुङै मा बुंदों बेखौ मोननो हागोन। 1 जन 3 बालाबनि 8, 9 आरो 10 सिरि। 1 जन chapter 3 verses 8, 9, 10। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आं फरायनाय। जायहा पाप मावबाय थायो बेयो सैताननि, मानोना सैताना जाजेननायनिफ्राय पाप खालामबोदों। सैताननि हाबाफोरखौ संहार खालामनो थाखायनो इसोरनि बिसा हौवाया नुजाफैदों। तो आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खोब रोखायै खोनाबाय आरो बे बाइबेल सिरिया नोंथांखौ क्लियार आरो रोखा खालामबाय होननानै। नोंथाङा सोरनि बिसा? सैताननि बिसा ना इसोरनि बिसा? गावखौनो नोंथाङा मोनदांबाय होननानै आं मिजिंथिदों। मा होननानै बुंदों? जायहा पाप मावबाय थायो बेयो सैताननि, मानोना सैताना जाजेननायनिफ्रायनो पाप खालामबोदों। जायहा पाप मावबाय थायोनो गावखौ इसोरनि बिसा होननानै बुंनानै लानानै, गावखौ ख्रिस्टियान होननानै बुंनानै लानानै जायहा पाप मावबाय थायो
बेबायदि बिथांमोना इसोरनि बिसा नङानो मा होननानै बुंबाय बाइबेला जाया पाप मावबाय थायो बियो सैताननिनो that means इसोरनि नङा जाया पाप खालामबाय थायो पाप मावबाय थायो गावखौ ख्रिस्टियान बुंनानै गावखौ इसोरनि बिसा होननानै जाया पाप मावबाय थायो बे सैताननिनो मानोना सैताना जाजेननायनिफ्राय पाप खालामबोदों अनजाग्रा ख्रिस्टाननि लोगोफोर अब्ला बे समाव नोंथाङा गावखौ दांनायबाय होननानै आं मिजिंथिदों अब्ला फै जों गावखौ दांनायनि गोग्रोमनि मिथिनि आं दिनै इसोरनि बिसा नंगौना नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोबांथार जों दिनै बायदि बायदि दिनै जोङो पाप खालामो माब्लाबा दिनै जोङो पापखौ गिदिर फिसा दिनै जोङो रुजुनानै जोङो लायो पापा पापानोखा मिथिबायना पापा पापानोखा अनजाग्रा ख्रिस्टाननि लोगोफोर मा गिदिर मा फिसा बेनिखायनो गोथार बाइबेला दिनै जोंखौ बुंबाय जाया पाप खालामबाय थायो बियो सैताननि that means he is not God बियो इसोरनि नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जोङो दिनै फै गावखौ दांनायनि मा आं पाप खालामबाय थायो नामा दिनै आं सासे जिसु ख्रिस्टखौ खुलुमग्रा जानानै जिसु ख्रिस्टनि बिसास जानानै that means आं सासे ख्रिस्टियान जानानै आं पाप खालामबाय थायो नामा आं पाप मावबाय थायो नामा आंनि साननाय बुंनाय होननाय रायनाय मावनाय दांनायजों आंनि बिजनेसनि गेजेरजों आंनि जबनि गेजेरजों आंनि थांनानै थानायनि गेजेरजों अनजाग्रा ख्रिस्टाननि लोगोफोर फै जों गावखौ मिथिनि जुदि जोङो बेबायदि इसोरनियाव पाप मावबाय थादोंब्ला दिनै बाइबेला जोंनो मिथिहोदों सोरबा सासेनि दिनै राव नङा बियो बेबायदि पाप मावबाय थाग्रा मानसिफ्रा इसोरनि नङा दिनै बाइबेला बेखौ दिनै जोंनो मिथिहोदों बियो सैताननि होनना बुंथारदों अब बे समाव आं फरायनानै खोनासंहोबावनि 9 सिरि verse 9 आव बुंदों आं फरायनानै खोनासंहोनि इंलिश बाइबेलाव एसे रोखासिन लिरदों बे बाथ्राखौहाय ओरैबायदि लिरदों फरायनि whoever is a child of God does not continue to sin जाया इसोरनि बिसा बिसोरो कन्टिनिउ सानफ्रामबो अरायबो पाप मावबाय थायानो बिथांमोना पाप मावबाय थाया जाया इसोरनि बिसा बिथांमोना आरो गाहाय सिरियाव बुंबावदों for God's very nature is in him मानोना इसोरनि आखल आखु स्वभाब चरित्रआ बेनियाव दङ बेनिखायनो बियो पाप मावबाय थानो हाया आरो गाहाय सिरियाव बुंबावदों and because of God is his father he cannot continue to sin मानोना बे इसोर जिसु ख्रिस्टआ बेनि बिफा जानायखाय बियो कन्टिनिउ बियो पाप मावबाय थानो हाया होननानै बुंदों अनजाग्रा ख्रिस्टाननि लोगोफोर मा सानो बे समाव आसा खालामो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथाङा खुब रोखा जाबाय जे गावखौ मिथिबाय जों गावखौनो दिनै मिथिनो हाबाय आं इसोरनि ना आं दिनै सैताननि दिनै verse 9 आव बुंबावबाय जाया इसोरनि बिसा बियो पाप मावबाय थाया मानोना इसोरनि नंथारगौ स्वभाब चरित्रआ आखल आखुआ बिनियाव दं आरो बे इसोरा बिनि बिफा जानायखाय बे जिसु ख्रिस्टआ बिनि बिफा जानायखाय बियो पाप मावबाय थानो हाया बा पाप मावबाय थाया दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ रोखा खालामबाय अनजाग्रा जोंनि ख्रिस्टियान बिमाफोर बिफाफोर बिदा फंबायफोर सेंग्रा सिख्लाफोर दिनैनि गाहाम बाथ्राया जोंखौ बेखौनो दिनै बुंदों फोरोंदों रायज्लायदों आसा खालामो बे बाथ्राफ्रा नोंथांजोंबो दिनै रायज्लायगासिनो दं अब्ला जों बे समाव गावखौ रोखा खालामनो हाबायना आङो इसोरनि ना इसोरनि नङा आङो इसोरनि ना सैताननि जों दिनै ख्रिस्टियान जाबाय बेनि सायाव जों गावखौ गोथौ मोनदांथिया बा मोनदांनाया जों गाव गावनियाव थाथारनो नांगोन आरो गावखौ मोनदांनो नांगोन आरो मिथिथारनो नांगोन मानो नोंथाङा सासे ख्रिस्टियान जानायखाय जोङो जिसु ख्रिस्टखौ खुलुमग्रा बा जिसु ख्रिस्टनि बिसा जानायखाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि 10 सिरियाव बुंदों verse 10 there is written like this dear friends बेजोंनो सोर इसोरनि आरो सोर सैताननि बिसा बे रोखायै नुजायो मा होनबावबाय बेजोंनो
सोर इसोरनि आरो सोर सैताननि बिसा बे रोखायै नुजायो। सोरबाया न्यायखौ मावाब्ला एबा बिदा फंबायफोरखौ अनाब्ला बियो इसोरनि बिसा नङा होनबावबाय। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेबायदि मावनायफोरजोंनो नुजायो, मिथिनो मोनो सोर इसोरनि आरो सोर इसोरनि नङा। दिनै बाइबेला बेखौ जोंनो मिथिहोबाय। मा? बेजोंनो सोर इसोरनि आरो सोर सैताननि बिसा बे रोखायै नुजायो आरो नोंगौबो मिथिनो हायो, मोनदांनो हायो। जायनि थाखाय जोंनि ख्रिस्टियान फालकफ्रा, जोंनि ख्रिस्टियान बिशप, पास्टर, हाफ्राम, इभान्जेलिस्टफ्रा बुंफ्लाङो समनि गेजेराव दुखु मोननानै जों माखासे ख्रिस्टियानफोरखौ हैद सैताननि सोलियो होननानै। मानो? जोंनि मावनाय दांनाय आखल आखुखौ नोजोर होनानै बिथांमोना माब्लाबा समाव बुंफ्लाङो बुङा सानब्ला। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो मा होनबावदों जोबनायाव? सोरबाया न्यायखौ मावाब्ला, थार नंगौ सैथोखौ मावाब्ला एबा बिदा फंबायखौ अनाब्ला बियो इसोरनि बिसा नङा होनबावबाय जोबनायाव। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों, दिनैनि बे गोथार बाइबेलनि सिरिफोरजों नोंथांमोनजों गोथौ आङो बेखौनो दिनै मा शेयार खालामदों, मोनदांहोदों। फै जों गावखौ मोनदांनि, गावखौ मिथिनि, आङो दिनै इसोरनि नंगौना नङा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आंनि बेबायदि मावनाय दांनायनि गेजेरजोंनो, आंनि पाप मावबाय थानाय, गाज्रि मावबाय थानायनि थाखायनो बा बेनि गेजेरजोंनो मावबाय थानायनि थाखायनो गुबुनाबो दिनै आंखौ सैताननि बिसा होननानै मिथिगोन, इसोरनि नङा होननानै मिथिगोन आरो बेजोंनो नुजाहोजायो। बेनिखायनो दिनै गुबुनाबो बे बाथ्राखौ बुंनो हायो बियो इसोरनि नङा होननानै। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बा नायदों, आङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बेखौनो रिक्वेस्ट खालामदों। जों ख्रिस्टियान जानायखाय फै जों सानफ्रामबो पाप मावबाय थानायखौ जोङो जलदब जालदाब गारनानै जों इसोरनि बिसा जोङो जानि, इसोरनि आखल आखु, स्वभाब चरित्र, बिहेभियारखौ जोङो जोंनियाव लाखिनि, जोंनियाव एप्लाइ खालामनि, इसोरनि आखल आखु बादि जों जानि थाबायनि। अनसाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, साफ्रोम ख्रिस्टियानफ्रा बेखौ मिथिखागौ, नाथाय जों इसोरनि बादि जों दिनै थाबायनो हायाखै बा थाबायाखै। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा नायगासिनो दङ, आं बेखौनो रिक्वेस्ट खालामदों। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, डियार भिउवार्स एन्ड डियार साबस्क्राइबार्स, फै संसारजों जों सोलायजायालाबानो जों इसोरनि आखल आखुजों जों सोलायजानि आरो इसोरनि आखल आखुआव जों थानि आरो सानफ्रामबोनि पाप मावबाय थानायनिफ्राय जों गावखौ हमथानि, गोजानाव दोननि आरो इसोरनि बिसा जों गावखौनो खालामनानै लानि। नङाब्ला जोङो खैफोदाव गोग्लैगोन आरो सोरगोनि सिमाङा जोङो नोरगावसो दिनै थांनो गोनां जागोन जोबनायाव। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों गावखौ खोब रोखायै मिथिबाय, मोनदांबाय होननानै साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरबाय आरो दिनैनि बे गुसुं गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय। इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों। आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामदो, जेन' बेफोरबायदिनो गोदान गोदान गाहाम बाथ्राखौ मोनहैबाय थानो हानाय बायदि। गोजोन्थों, खुलुमबाय।